दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बेसेबांबा गिदिरथार थांखिजों मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंबोगासिनो दङ। बेयो 2013 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन। दिनै 2022आव स्निथि जाफैबाय। गेजेराव कर'नानि थाखाय बोसोरनैया गेप जाबाय, बे खुंजायाखै। दा बेयाव जोबोद मोजां खौरां होननानै बुंनांगोन नैबे बोसोराव। मानोना जेसेबां जिल्लायाव बर' मिडियाम फरायसालि दङ, गोजौ फरायसालि, गासै जिल्लानि फरायसाफ्रा बाहागो लागोन बर' मिडियाम गोजौ फरायसालि थानाय जिल्लाफोरा। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसाफोरखौ गुबुन फरायसाफोरजों जि बादायलायनायनि जुग, बे बादायलायनायनि जुगाव जुजिनो थाखाय थुलुंगा आरो बिथांमोनखौ एनकारेज जि खालामनाय, बिनि थांखि आरो नोजोरजों बे बादायलायनाय हाबाफारिफोरखौ लानाय जादों। दा बेयाव मिरु रोंगौथि सायख' आनजाद, बे आनजादनि गेजेरजों जोङो गोबां फरायसाफोरनो थुलुंगा आरो बिथांमोनखौ इयुनाव गावनि जिउखौ दाफुंनायाव हेफाजाब होनाय खामानि मावनानै हरनो जोङो हागोन होननानै मिजिंथिदों। मानोना दिनैनि जुगाव जों बयबो मिथिखागौ, जायखिजाया नोङो आयदायाव थाङा मानो, जायखिजाया बिथिङाव थाङा मानो, गासिबो बिथिङावनो बादायलायनाय। बे बादायलायनाया गासिबो बिथिङावनो जायो हिसाबै जोङो जोंनि इयुन जोलैखौ बा जोंनि फरायसाफोरखौ जि बादायलायनायनि गोसो बेखौ बांहोनांगोन, बा बादायलायनायनि थाखाय जि इयुनाव बादायलायनायनि थाखाय जि एक्सपिरियेन्स नांगौ बेखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो हाइ स्कुल बा एमइ स्कुलनिफ्रायनो बानायना हरनांगौ हिसाबै जोङो नैबे बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। दा बेयाव बे बादायलायनायाव जोङो दहाय जोंनि मिरु रोंगौथि सायख' आनजाद जि बर्ड, बे बर्डनि चेयारमेन बिथाङा फोरमायदों बेयाव माखासे बान्था होनाय जायो। दा बेयाव जोङो बिथांमोनखौ आरोबाव एनकारेज होबावनो थाखाय माखासे बान्थाबो लाखिनाय जादों। दा बेयाव जोङो मोननै क्लासावबो गाव गावनि क्लासाव टप 3 बिदि बासिनाय जागोन। बे टप 3नि मादाव गिबि सेथिनो जोङो 20,000 रां, नैथिनो 15,000 आरो थामथिनो 10,000 रां बेबायदि होनाय जागोन। आरो बिनि अनगायैबो जाय फरायसाफोरा 85 जौखोन्दोनि बारा मोनो बा 85 जौखोन्दो मोनो, बिथांमोननि थाखाय अवान टाइम स्कलारशिप 2000 बेबायदि होनाय जागोन। दा बेनि अनगायै जोङो जि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुबुन गुबुन बिथिङावबो गोबां बेबायदि बादायलायनाय हाबाफारिफोरखौ लागासिनो दङ बा सोलिगासिनो दङ बेयो। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा होलांनाय मोनसे गिदिरथार सिमां बा बिथांनि जि थांखि बर' माहारिनो होलांनाय, दा बेखौ मावफुंनो थाखाय जोङो जिरायनाय गैयै खामानि मावगासिनो दङ। जोङो बबे बिथिंजों बबे सेक्सननि सुबुंखौ माबायदियै थुलुंगा होनांगौ, एनकारेज होनांगौ बा बिथांमोननो जेरैबायदि सुबिदा होनांगौ गाव गावखौ दाफुंनो बा जुजिहैनो थाखाय, दा बेखिनिखौ होनो नाजागासिनो दङ। दा बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि खामानि मावनांगौ, बे खामानि मावनायाव एसेबो फावसायनानै थायाखै। दा जोङो दिनै बुंनांगोन, टेलेन्ट सार्च जि एग्जाम जोंनिया जायो मिरुनिफ्राय, दा बेयाव दहाय आं बुंनाय बायदियै गोजोनथाव बाथ्राया बेयाव रावबो फावसायनानै गैया। जोंनि फरायसाफ्रा दिनै सिगाङाव जागायजेननायाव जेसेबां होदोंमोन, बिनि गोबां गुन बारायबोबाय, दा बारायगासिनो दङ। बिथांमोना दिनै हमदांनो हाबाय दिनैनि जुगादि बादायलायनायनि जुग आरो बे बादायलायनायनि जुगाव जुजिनो जुदि हामारनांगोनब्ला जोङो फिसा फिसौ जि जुजिनाय मोनो बेनिफ्रायनो बाहागो लालांनांगोन। आरो टेलेन्ट सार्च एग्जामा जोंनि मिरुआ जेखौ खुङो, बे जाबाय बेसेबांबा गिदिरानो होननानै बुंनांगोन मोनसे। दा बेनि गेजेरजों गोबां बेनिफिट जायो हिसाबै बिथांमोना दिनै बुजिनो हाबाय आरो आनजादाव बाहागो लानाया बारानिफ्राय बारा जाबोबाय। बे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि टेलेन्ट सार्च एग्जाम बर्ड, बे रोंगौसा आनजाद खुंफुं आफादनि जानानै जोङो बे समाव मोनसे बे प्रेस मिटखौ होनो लानाय जादों। बेवहाय आंजों लोगोसेयाव दं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां लेङाइ आफादगिरि, लोगोसे बे एग्जाम बर्डनि कन्ट्रलार बिथां रोमदोन बसुमतारी आरो लोगोसे जिल्ला बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां नितु कुमार ब्रह्म। दा आङो बे समाव बे बर्डनि सामलायगिरि मासिगिरि हिसाबै आङो बेखौनो फोसावनो सानदोंदि जोंहा गाबोन 27 नभेम्बर 2022 इं मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानो नागिरनाय बे टेलेन्ट सार्च एग्जामा गाबोन खुंफुंजासिगोन। आरो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो जथेस्थ' लाहार फाहारखौ गासै आसाम नाङैनो खालामजोब्बाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो जिल्ला आफादफोरा बे आफादखौ खुंफुंनो थाखाय मोनफ्रोमबो फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लानो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, बे फरायसाफोरनि गासैबो एडमिट कार्डजों लोगोसे बिथांमोननि सेन्टार बायदिसिनाफोरखौ अलरेडि रेडि खालामबाय आरो एडमिट कार्डफोरखौ हरखाजोब्बाय। आरो गाबोन बे खुंफुंनाया जोंनि आसामनि गासै 198था सेन्टाराव जागोन, गासै आसाम नाङैनो गासै मोन 17था जिल्ला आरो मोन 17था जिल्लायाव 198था आनजाद मिरु लानाय जादों। आरो बेनि उनावहाय बेवहाय जायफोर फरायसाफ्रा बाहागो लागोन बेवहाय जोंहा थाखो 9 आरो 10 थाखोनि मोननै थाखोनि फरायसाफोरखौ जों बे टेलेन्ट सार्च एग्जाम बर्डआव जिरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेवहाय जोङो दासिम जेखिनि डाटा मोनदों बे मथै जोंहा 9 थाखोआव गासै 9404 फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लागोन आरो 10 थाखोआव गासै 9336 फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लागोन। गासै आसाम नाङै बे आनजादाव बाहागो लानाय फरायसाफोरनि अनजिमाया जागोन 18,740 जन। दा बेयो जोंनि थाखायसो खोब माने साबजाथाव बाथ्रा जे गोबां फरायसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानो नागिरनाय बे टेलेन्ट सार्च एग्जामाव बाहागो लानो ओंखारदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा। आरो बेनि गेजेरजों जोङो फरायसाफोरनि जेखिनि रोंगौथि बिथांमोना नैबे समसिम बेसेबां गावनि रोंगौथिखौ आरजिनो हाखो, गावनि थाखोनि जेखिनि सोंथि बिलाइ बे सोंथि बिलाइनि सायाव बेवहाय जोंनि साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां फोरोंगिरिफ्रा बेवहाय बे आनजादाव बिथांमोना डिउटि होगोन बा नायथिंगोन आरो आनजादखौ खुब सिरिबाङै खुंनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो जिल्ला बर' फरायसा आफादखौ खावलायहरनाय जादों। आनजादाव जाहाथे जेबो गोरोन्थि जाया बा आनजादाव जाहाथे जेबो जेंना जेथो नुजाया बेनि थाखाय गासैबो फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो जायफोर बेवहाय नांफानानै थानाय मावथि बिथांमोन दङ बिथांमोन बयखौबो जोङो खावलायहरदों। बे मोनसे बेसेन गोसा आनजाद होननानै जों बुंनांगोन, मानो होनोबा बेवहाय बान्थाबो दङ। बे आनजादाव जायफोर फरायसाफ्रा जौसिन मासि मोननो हागोन बिथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादा बान्थाबो होगोन। गथिखे बेवहाय आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 7थि रोंगौसा आनजाद खुंफुंनाय बे आनजाद खुंफुंनायाव जाहाथे साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजाङै बाहागो लायो आरो गाव गावनि जिखिनि रोंगौथि बेखौ दिन्थिनो नाजायो, आं बेखौनो खावलायबाय। लोगोसे जोंनि साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मावथि बिबानगिरि आरो जायफोर फोरोंगिरिफ्रा बेवहाय नांथाबनानै दं बे फोरोंगिरि बिथांमोनखौबो आं खावलायहरदों बे आनजादखौ मोजाङै खुंफुंना हरनानै जाहाथे बेनि जिखिनि कुवालिटि बेखौ मेनटेन खालामो, आं बेखौनो खावलायनाय जाबाय। आं गोबां बाथ्रा बुंला, बे समाव आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। थाखोनि जिखिनि सोंथि बिलाइ बे सोंथि बिलाइनि सायाव सोंथि बिलाइखौनो बिथांमोना जिहेतु एन्सार होगोन, बे एन्साराव जों बिथांमोननि जिखिनि रोंगौथि बेखौ जों मोनदांनो हागोन आरो बेयो जोंनि फरायसाफोरनि थाखाय जथेस्थ' बियो हेफाजाब होगोन। जायफोर फरायसाया फैगौ 2023 मायथाइयाव जे HSLC आनजादाव बाहागो लागोन बा जगोन, बे फरायसाफ्राबो बे रोंगौथि आनजादनि गेजेरजों गाव गावखौनो मोनसे सुनायनो हानाय खाबुआ फैदों। दा बेनिखायनो आं बेवहाय खावलायनो लुबैयो जे गाबोननि बे जानो गोनां जि टेलेन्ट सार्च एग्जाम, बे एग्जामाव जाहाथे साफ्रोमबो फरायसाया एबसेन्ट थायालासेनो बाहागो लाजोबो। जायफोर फरायसाफ्रा फर्म फिलाप खालामदों, जायफोरा एडमिट मोनबाय आरो जायफोरा दासिम बेयाव आनजादाव जिरायनो होननानै बिथांमोना सानबाय थादों, बे गासै फरायसाफ्रा जाहाथे सम मथै बे आनजाद खुलियाव सहैयो, आं बेखौ खावलायदों। जोंनि आनजादा 10 बाजिनिफ्राय जागोन, 10 बाजिनिफ्राय।